थुयै आं दिनै इउपिपिएलआवहाय बेसेबां गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ आं बेखौनो नोगोद दुखु मोननानै नै नोंसोर इउपिपिएलआव थायो ना बहा थायो आं हारसिं नांगालाव ओंखारबाय आं होननानै मैयाबा न'खराव दावराव जानानै आंखौ जेबो दाहोन आं जेरावखि थाया आं थोबोबाय इउपिपिएलआव आं बहर होना थोबोबाय आं उन्दैनिफ्रायनो आन्दलनावबो ओंखारबोनाय पुलिस बुजाना आंहा दाखें ओरैनांबोदों एबसु आन्दलनाव आफाखौ जुथाजों जोना हाथाय गदों आं मा मेट्रिक पास जाखाबाय आङो आंखौ सिलाय खुनाजों बुनाय दा सिखाङो जेबो मोनाखै आङो गोदोनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो इउपिपिएलआव दंमोन आं लामा गाथेनायावबो आं खस्थ' मोनबोदों नंखाय नंदोंबो आदैफोरनाव सों बेनो जोंखौ द्रु लाङोमोन आं बिराद खस्थ' मोनबोदों आसि थुयै आं दिनै इउपिपिएलआवहाय बेसेबां गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ।